साननि फुरा खान्दानानो नोंसोर ओरैबायदि गाज्रिना ओमफ्राय बे सानसोरां मिथिखागौ आङो नों दङ मोजाङैनो आरो नों आंनि फनखौ गोसो जानानैसो हमखिया बेसेबां इगनर खालामनो आंखौलाय जेसेबांखि आंखौ ब्लक खालाम नोंखौ गोदान गोदान नाम्बारजों हरबाय थागोन आङो आंनि फनखौ हमागौ मानि आंजों रायलायागौ मानि नोंखौ बेबायदिनो डिस्टार्ब खालामबाय थागोन आङो आरोथ' बयनिख्रुइ बांसिन बे हाथरखि आरो मिहिर नोंसोर सानैनि थाखायनो आं साननिफ्राय जुदा जादों आरोथ' आंखौ हाया लांदों नोंसोरनि थाखायनो जायखौ आं माब्लाबाबो बावनो हाया आरो सान नों आंखौ बेबायदि इगनर खालामबानो आं नोंनि जिउनिफ्राय थांगोन नामा दा गोदान मोनबाय नोङो आरो जुदि नों सोरखौबा गोदान मोनोना नोंसिनि गेजेराव सु जानानै थाबाय थागोन आङो आरो जाय नोंनि जिउआव फैयोना सानसोरां बेखौथ' बुथारखागोन आङो फन हमाना नों आंखौ ब्लक खालामदोंना थैब्लाबो नोंखौ डिस्टार्ब खालामनायखौ गारा आं सानसोरां जेब्लासिम आंजों रायलायागौ मानि एसे थोखाबायबो दे दिनै आया मानसियाथ' मानसि फाग्लिफ्राबायलाय दिनै एखनबा थान्दा बरफ एखनबा बार' भाजा दिनैथ' एसे मोनबाय दे बे गार्डेन खाथियावनो फैनांगौ होमबासो कास्टमारा एसे बुरजा जागोन ओमफ्रायथ' बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे टुनटुलिनि बिजनेसआबो बारायलांबाय थागोन दे बेखायनो माहाजोन जानोबा लाजिनायखौ गार होनदों आंलाय लाजिनो रोंखाया मा होनोमोनलाय निलाजि निलाजियानो जाखानांगौ दे ओमफ्रायथ' माथोखौनो होनना होआ जाखोबा आङो नाथाय सिनायनाय मानसिखाखौलाय बोरै माथो होआलासे थानोरा जियानो जा टुनटुलिखौथ' आं सिनायोना बे जुदि आंखौ सिनायाबाबो मानैथ' बोरै सिनायगोन दे आयौ मालाय छोख्रा छोख्रिबो फैलायो माथो जेबो नङा दे मालाय दं नालाय आंना लोगोया दे बिदि आइ लाभ बङाइगावआवबो फैनांगौ र' मालाबा फैनोसै बार' भाजा साना भाजाखौ हरलाय बेसेबांनि नांगौ बे मा दंना बेफोरखौ गासिबो मिसल खालामना हरजोबदोलै बेयाव दंनायाथ' गोबां दङ गोबांबाबो सोलियो दे गासिबो हरजोबदो ओमफ्राय बिनि गारांखौ खोनानानै आंहा सानसोरांखौसो गोसोआव फैलायबाय दे बेबायदि थाना नों आंखौ सिनायासैना टुनटुलि नाथाय आं सानसोरांसो आंनि महराल'सो सोलायदों नाथाय दङथ' आं दाबो बेनो आरे मा सानाबाय थाखो टुनटुलि नों आंनि नामखौ बोरै मिन्थिखो नाम नों आंनि नामखौ दासो गाबज्रिदोंमोन नङाथ' गाबज्रियाखैथ' आङो प्लिज जोंहा बार' भाजा बानायदो एकदम 50 थाखानि लांगोन आङो 50 रुपिस 50 थाखा होमबालाय दसे नेथ' आं बानायनि बेखौथ' जेब्ला खिनोबा माने एकदम फुल बिन्दास थाखायो खोमा दे मानसियानो नाथाय दाथ' बोरै खिन्थाबावनो दे नोंनो जे आं सानसो बानलुखौ जायोना आलौखौ बेसेबां गोसा जानो नोङो आइया मिनबायसो थाखो बिलाय मा नुदों बे नोंथांनि माबाया बार' भाजाया जाबायमोन हरदो होमबालाय ओमफ्रायथ' नोंनाव सोरनिबा फन फैनो हागौ माबा बुंदों न' जेबो बुङाखै ओमफ्रायथ' नेनानै थार' थाबैनो फन हरगोन आं नोंनाव आरोथ' लोगो हमबो फैगोन आङो बहाथो थांनायखो बेलाय आं होनखाबाय दसे थानानै ओंखाम जानोसै दा ओमफ्राय बहा मानो बिदि थानांगौ दे बियो फनाबो न'आवसो चार्ज होनानै गालांदों माथो ओमफ्राय आंलाय दा बोरै मिन्थिबावगोन दे ओमफ्रायथ' गोसोआनो एकदम सुखुला माथो दाना न'आव थादोंब्लाबो बोरैबासो मोनग्रा जाबाय माथो दाना ओमफ्रायथ' आरो मेहेर थांब्लाथ' आंखौ बिसोरबो आइ आफामोनाबो बिदि बुङोब्ला आं मा खालामगोन दे आंखौसो बिसोरबो गोरोन्थि बुजियोब्ला नों थांसिगोन होननायखौनो बोरैबासो मोनखाबाय आं नों थाब्लाथ' एसेब्लाबो मोजां मोनबावगौमोन नाथाय जेन बोरैबा मोनग्रा जाबाय आंखौ दाख्लैनि बाथ्राखौ खोनानानै माब्लाबा जुदि आरो सोरबा माबाफोर जाबावोब्ला गिनायसो मोनबाय दे आंखौ बिसोरथ' डाइरेक्ट आंखौनो बुंगोन ना ओमफ्रायो जा गाज्रि जायो आंनि थाखायनो जायो खोमादां ओरैनोथ' ओमफ्राय आंहा रावबोआनो गैखायाना गाबोन आरोबाव मेहेर गैयियावबो बिसोरो आंखौ माबाफोर दाय होयोब्ला मा जानांगौ नोंनो खिन्थाब्लाथ' नों रागासो जोंलाबायगोन दा
नाङा दे न'खरानो दुखु दंखायो रावखौबो जेबो बुङा आङो मा सानो मा बुङो बुंथोंसै ओमफ्रायथ' आं नङाबानो जाबायना बिसोर जेखि बुङा सिरि थानायानो हामगोन दे हाथरखि मानोथो बेफोर दावराव दावसिखौ बांद्राय खालामनो आं गाज्रि नङाबानोथ' जाबायना बिसोरनि साननाय बायदि नङाबानो जाबाय हाथरखि औ बाजै माबा मेहेराथ' फैयाखैना दाबो ओहोथ' बाजै बहा थांदोंथाय बेखौनो होनदोंमोन आङो आरो बे जोंनावसो हजों थांदों आरोथ' बे आइ बिखुनजोखौनो रागा जोंनानै थांदों बियो मा होनखो औ बेखायनो आंबो गोख्रै थांनांसिगोन मिजिंखौ नेगासिनो आङो नाथाय बाजै दाबा आरो हजों माबायदि जागोन मिजिं फैब्लानो थांनोसै आङो आं मिजिंनो फन खालामहैनो दे ओमफ्रायथ' गथ'आ फनखौबो लांफायाखैदां ओहो बाजै न'आवनो सार्ज होनानैसो गालांदों आयौ दे होमबा हाथरखि थाथ' हाब बिदिबा बियो हजोंसो थांदों नै आबै हाथरखि हा औ आबै हा मा खोनाखो आंलाय बेफोरखौलाय औ मा आबै मा माने माथो मेहेरा हजों आबै इलिसा मोनाव थांदों औ थांदों आबै बेफोरबायदि बाथ्राखौलाय मानोथो खोन्थानांगौ जाखो नोंलाय डाइरेक्टनो नङा नङा आबै आं हा मानोलाय बेफोरबायदि एरना होनांगौ जाखो दे आंथ' ओरैनो रागा खरा होननानै मिन्थिखायो नोङो अब्लाबो नों खिन्थाना होबावबाय दा आबै इलिसानि संसारा मा जागोन फालाय बेफोरबायदि दावराव दावसि खालामहैयोब्ला हा नोंथ' खमसे खम बेफोरबायदिखौ साननानै सिरि थाब्लानोथ' जायोमोन ना नाथाय दा थांबायना आबौआ दावराव दावसि खालामहैसिगोन ना बियो आरो बिनि दावराव दावसिजों मा जागोन आबै इलिसायाबो दावराव दावसि जाफासिगोन दा ओमफ्राय बेफोरखौ मोजां मोनसिगोन नोङो नङा आबै आं बुङाखैमोन ओरैनो रागा जोंब्लाथाय रावनिबो खोनासङा बियो हा नोंनिफ्राय मिन्थियाबालाय सोरनिफ्रायथ' मिन्थिनोसै बेलाय जोंनि न'खराथ' दुखु दाहायानो जोबखाला आरो खोनासं हाथरखि जुदि आंनि आबै इलिसानि संसाराव माबा मोनसे प्रब्लेम फैयो बिनि दाया अब्ला नों जागोन मिन्थिबाय आबै आं बेफोरबायदि जेबो सानाखैनो मेरा माला बेबायदि थांगोन जेबो खिन्थालाङाखैबो ना हरखाबै नै दासो बाजै इलिसाया बास जाबायसै दाथ' थांखाबाय बियो दावराबो जाबोखासिगोन मानोना आं मिन्थिखागौ आबौ मेहेरखौ बबेबा बबेबा बाथ्राखौ गोसो सिङावबो दोननांगौ जायो एखनबा समाव न'खरनि मोजांनि थाखाय सुख सान्तिनि थाखाय मिन्थिगौ आबै नाथाय आं बेफोरबायदि जेबो सानथाराखैमोन नों बुङाब्लानोथ' सिरि जागौमोन ना बेफोरो बाथ्राफोरखौलाय मानो बेफोरबायदि एरदावनांगौ जाखो दाबा मा जाबावगोन आंनि आबैया बेबायदि खालामनाङाहाय आबै हाथरखि हौवानो बांद्राय बेफोरबायदि बाथ्रा एरनानै होनो नाङा आबै आं जेबो बाथ्रा एरनानै होआखैमोन आबैया मेहेरनो आंखौ जे खिन्थादों सानबाय नाथाय आबै आं मिन्थियानोबा सोर खिन्थाखो बेनो आंथ' सिरि सिरियैनो थाखादोंमोन खिन्थाया होननानै आंथ' बिदि मिन्थियामोन ना मिन्थिखागौमोन आं थांखागोन बियो फुरा माथा गरम जागोन ना थांबायसो दा दाखि थाङाबा जाबावगोन आरो दिनैनिफ्राय बेबायदि खोनाबावनांगौबा फैलाय फै एकदम आंनि हाथरखिखौ बखिग्रा बियो दानस'गोन खुनु खोथा गैया मिथिबाय ओइ मिजिं मोजां बुजायना दोन बे आइनाबो जाखाथाराखै एसेल' माबा मोनसे खोनाबावदोंना थ'दो मुस्किल दं खिन्थु जानला माला बखिगोन अखायाबो हाबाय दे दिनै एसे हाथोंसै आइ गरमफोरावलाय हामाथो आंथ' जि मोजां मोनो ओमफ्राय जाम्बि जाम्बि नोङो अन्थाइ बाजाबखौ खाहैदोंना खाहैयाखै खाना दोनबाय दे आइ दहाय नों बुंनायखाय एसे ओमफ्राय एम्बुखौ गोथाव एवगानोसै आं आयै आरोथ' जानो लुबैबावबा जोंहा सानैजों थांगोन दे नों थस सुग्रा जा दे माबा मोनसे जागोन बे बर' सिनेमा माबा मा होनो बर' फुराना फिल्म बेबायदि बुंबा फैयो जाम्बि बे गोदोनि फिल्मफोरखौ नायगौमोनहाय आङो माथो बुंबा फैयोलाय नों बुंबामबा नोङो दासिमबो अन्थाइ मुगायाव नांथाना थाबाय थादो नों अबाव बिदि बुंबा फैयो नामा फिल्मनि नामबोथ' थागोन आयौ बेखौथ' आं मिन्थिनो रोङाना जायखिया फिल्म नालाय फिल्म होमबा नों फाग्लि गोसोखौनो नायना होदे बेबो नायजायो नामा माबायदि बेलाय नायबा मोजां मोनो नायदावबा आयौ होमबा नायनोसैबोहाय आङो आंबोथ' नायबाय थायो बे थाथिखि बुरिखौ लेन एसेबां दम साला बियो जाबायसै दावराव दा खालामसै दावराव दावरावखौ सोर खालामजेना नोंखौ मानो बिदि बुंफैनाय साथे गैयालै आंजों नै ननसेन्स साला बुरि जाबायसै मेहेर बाजैनि बिखुनजोसो ना हामा बिब्दि बुंनो आरो जे नोंखौ नंखाय बाखाय दाय होगासिनो बियो मा बेफोर राइट गोरोन्थि नालाय गोरोन्थि जानला माला बुंनो मोन्थाय गैया रावनिबो सायाव रावहाबो जेबो बुंनो जानला माला बुंनो मोन्थाय गैखाया
ओमफ्रायथ' नंगौबा बुं मेगनजों नुवा खोनाया जानला मानला बखिबानो जागोन ना माबाफोर दाय नुदोंब्ला डाइरेक्ट प्रुफ लानानै देखाय नंबा आं जाबां बेबायदि खोथा फानलाबायबानो जागोन नालै थुस जाबायसै दे न'निजों न'नि बेबायदि रागा जोंलायबाय थानो हामाना बे मानसिया थाथिखि बुरिया बाथ्राखौ ओरैबा ओरै फान्थिनानै गोसार होगासिनो ना बेफोर हुदाया मोजां नङा अन्थाइ मुगानि मानसिलै बे साला नोंखौ मानो बेबायदि बुंनांगौ दे आंनि बेबिखौसो बुंनो मोनबावदों सिरि थादो दे मेहेर जेबाबो न'निनो मानसि मानोथो दावराव जालायबाय थाबावनो गावजों गाव बिदि दावराव जालायबा बांसिनसो जालांगोन ना बाथ्राया थेवबो नंखाय नालाय नंखाया आरोलै रावहाबो बिदि पावार गैया एसे मोजां आंनि सना बिबारखौनो बेबायदि बुंदों बेखायनो खाथेर साथेर खालामा आङो न'नि मानसियानो जा जियानो जा आरोथ' बुंग्रायाथ' बुंखायो नाथाय साबेसेनि खुगाखौ बन्द' खालामनो हानांगौ जाखो गासैनि खुगाखौ बन्द' खालामजोबगोन आङो जायनो नोंनि आंनि गेजेराव फैगोन बाथ्रा जानला मानला फेनलागोन नोंखौ बायदिसिना बुंगोन बेखौ नागारा आङो निमाहा गैया बिनि थाखायनो बिमाजों गोजान जादों आङो बाखि गुबुनफोराथ' आरो माबाव दे उनाव रायलायनोसै फैदो ओंखाम एसे जाहैनोसै मेहेर ओंखाम थोंखाम बाद दे जाया आङो बे खायसे मानसियानोथ' मा जाखांफालाय मालायनि जिउखौल' बांसिन गोसो होयो दे बेफोरखौनो सानबाय थायो नामा हामा गाव गावनि न'खराव मा सोलिदों बेफोरखौसो गोसो होनांगौ ना मालायनिखौसो बांसिन इन्टारेस्टेड आंनियाव बेबायदि सोलियालै जों नांगौबा रावखौबो सिनाया आङो नोजोर गाज्रि लगायग्रा बे खेला दासान्दे मेहेरखौ हाबाब र' जि जारला जायोहाय रागा जोंबा बेखौ बुरखायनो आरो आबैयाबो आंखौसो मेहेरखौ बुंदों सानबाय मेहेराबो थांनानै बेबायदि खालामबाय दा आरो आंलाय मा खालामबावनो दे ओमफ्रायथ' हा दावराव दावसियानोथ' मानो बेफोरबायदि जोबनानै थांला जोंनाव मोनथिया आयै नाथाय लिसानि बिखुनजोआ एकदम मोजां खालामाखै हाबाब आबा आंथ' बेफोरबायदि बुंदों होननानै जेबोखौनो मिन्थियामोन नाथाय अब्लाबो बिदि बुंनो हामोन ना हामानोलाय जोंनि हाथरखि बिहामजोखौलाय बिदि बुंनांगौसै ओमफ्रायथ' सना नोंबो बेबायदि थांनामोन ना नांगौबा जों ज' थांगौमोन बाथ्रायानो ओरैबायदि असैज्यखाबा खोनासंनोनो सोर फाग्लाया बिदिखौ खोनासंनानै थानो हानो आयै ओरैनो नाय आयै बिनि महराव नाय बेखौ मा दायना बायदि नुयो बे थानायखायसो असान्ति जादोंलायनो दानि दिनावबो बेबायदि खोमसि फोथायनाय आयै बेबो आंनि हाथरखिखौ बेना रावबो गैया होननानै बेबायदि बुंबानो जागोन ना नंगौ आबा एकदम मोजां जाखायाखैना बुंनायानो ओमफ्रायथ' ना जाबायसै दे आयै खोथाखौलाय मानोथो एसे गिदिर लांबावनो मा होनबावनो आंबो मालाय बुजिनोनो हालासो ओरैबो जाथाय ओमफ्रायथ' आबा हा दिनैलाय मानो थांनांगौ नोंलाय एसे उनाव थांदो आगैखौ बावखांनायनि उनाव आयै मोनथिगौ एसे प्रब्लेम जाबायना ओमफ्रायो दा आंहाबो थांथाराबा एसे बेबो आरो आबा दे ओमफ्राय नोङो फैबानो जाबाय दा थांथ'योबालाय थांथ'दो ओमफ्राय फैफिन आरो नोंबो मोजां सालाय गारिफोरा गिलायलांबायसो आङो जागोन दे आयै ओमफ्रायथ' बिहामजो दे नोंबो सिन्था खालामनो नाङा हो प्लिज आयै एबार रावबो जेबो दा बुंथोंसै औ आबा दे आं नोजोर होगोन बेबि एबार रावबो नोंखौ बेबायदि जानला मानला बुंनाय नंला दे ओमफ्रायथ' आरो जायखियानो सोरबा बुंबावोबा मिथिना लाखा दे आं दङ ना ओमफ्राय नों थांसै ना औ जाथायाबो जाया नङा जानानै थांबाय दा ओमफ्राय खामानियावबोथ' बेबायदि थाङालासे थाबाय थानोबोथ' हायाना नंगौ अब्लाबो दे आं दंखायोना गोजानावथ' थाङाना खाथियावनो दा नों मानोथो टेनसन जाबाय थादों दे जायाखै दे होमबालाय माथो खेबसे मिनिदोरा ओमफ्रायथ' है साननैसो जों खेबसे फैबावखागोन ना दे फन हरबाय थागोन ना आङो थाद' होमबा दे बेबि ओमफ्राय एनि प्रब्लेम आंखौ कल खालामबानो जाबाय ना मा जाखोब्रा बेबि आरे जोंथ' गोबां गोजानाव थांसिगोन बायदिसो गाबबायना आंबो थांफागोन नोंजों हो आंनिफ्राय गोजान दा थांना मेहेर नों जेराव थांगोन आंबो बेयावनो थांफागोन आरे बेबि माने नों मानो बेबायदि जाखो दे नङा आंबो थांफागोन नोंजों आंबो थांफागोन आयु नोंबो थांफाबा बोरै जानांगौ जाखो दे मानो जाया बेलाय हो ओमफ्रायथ' आं एसेबांबो ओंखाम जाखियाना नोंनि गासैबो खामानिखौबो मावगोन दे आङो थोच बेबि आंबो थांफागोन नोंजों नाथाय ओजोंहाय एडजास्टखौनो जाथ'वाखैमोनलै आं मोजाङै हाबाब बेबि लांफायाबा मा खालामबावनो दे आं ओइ बेबि आरे माने आं साननैसो लांफैबा जाया आरो आं ओजों जेबो
दिस्टार्बबो खालामा ना नोंनि खामानि मावनायावबो बिदि नङालै नाङा मेहेर आंखौ हारसिं थागोन साननायाथ' सानथ'वाखैमोन नाथाय नांगौबा आं नोंनि खामानिखौनो मावनानै थागोन मेहेर नाथाय सोरबा जुदि बेहाय आंखौ माबाफोर बुङोब्ला आं जोबोदैनो दुखु मोनगोनलै आंनो जेबो नाङा मेहेर ओमफ्रायो नांगौबा रसा नांब्लाबो सोलिगोन दे अब्लाबो आंखौ दागालां ओइ जाम्बि उथि गिदों नामाब्रा नोंलाय हो ओमफ्रायथ' गिना बुंखाबायना आं दंना ओमफ्रायथ' दे होमबालाय मा होनबावनो आङो आं दख'ना लायना फैनोसै दे दे लायदो आयौ आंथ' लांथ'वा सानदोंमोनलै दाथ' मा जाबावगोन दे